गिबियावनो आंनि इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेरायनाय भिडिअ जागोन आरो ना। एसे आङो माने सोरगोफुरि होननाय जायगायाव बेरायफैदों। बेखौनो आं नोंथांमोनजों बे सोरगोफुरि होननाय जायगाखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होननानै आं बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। जाय बिथांमोना बे सोरगोफुरि होननाय जायगाखौ खोनाबाय थादों बिथांमोना फैनो लुबैदों, नोंथांमोना फैनो हागोन, बेरायफैनो हागोन, जेबो जिंगा सिनांगौ गैया। माने बे सोरगोफुरि होननाय जायगाया जाहैबाय जोंनि बे आबै सेन्टार ओरैजायबो फैनो हायो जोङो, ओमफ्राय ओरैजाय जोङो जालां सेन्टार बेजोंबो फैनो हायो। माने लामाया एभेलेबेल दं। जाय बिथांमोना बे सोरगोफुरि होननाय जायगायाव फैनो गोसो गुदुं जादों बा बेरायफैनो लुबैदों नोंथांमोना फैनो हागोन, जेबो प्रब्लेम गैया, माने जेबो उसुबिदा गैया। नैबेनो सोरगोफुरि जायगाया, नै नायनानै ला, जोबोद समायना, जोबोद मोजां। माने आंथ' फैबायानो थायो गले गले, होमबाबो आङो दिनै माने नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होनना बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। बेनो जाहैबाय सोरगोफुरि जायगा। ओरैजाय थांबाथाय अरुणाचल मोनहैबाय, ओरैहाय आसाम। बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला, नायना लादो। नै सोरगोफुरि जायगाया पिकनिक स्पट, माने जेबो उसुबिदा गैया। फैनानै जायै लोङै आरामनो लावखार ओंखाम जाना थांफैनो हागोन। जाखांनानै लोंखांनानै माने बथलफोरखौल' सिफायनानै गालांनो नाङा। जाला माला माने दाखोर दालाफोरखौ, माने जाखोन्दा बुस्थुफोरखौ जाला माला गारनानै थांनो नाङा। मोजाङै माने गारनानै बथलफोरखौ सिफायालासिनो मोजाङै माने जोथोनै मोनसे जायगा लानानै दोनलांबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। जे बर' हारिनि